Hey guys, welcome back to my channel. Aru guys, mane dini logofor da belase ni erene bazde ba 5 bazde dang ese bazar khalamini arna गामियावनो ise खाथियाव arna टाउन बायदि सिस्टेम टाउन नङा arna फिसा मेला हाथाय तो अमा बेदर बहुत दिननि उनाव अमा बेदर जागोन 1 केजि अमा लायगोन ओमफ्राय लोगोसे ना लायगोन ना गोरान लायगोन आरो आलु लायगोन ओमफ्राय फानलु लायगोन आरोना तो गाइस नोंथांमोना अन्नानै आंनि चेनेलखौ साबस्क्राइब खालामना हो लोगोसे बेल आइकनखौ प्रेस खालामना हो आरो आं दायो थांनोसै आरो जोबजासिम नायबाय थादो अंत तक देखना जरूर तो गाइस मैं जा रहा हूँ आप लोग देखते रहिए आरो गाइस माने नै मना लाखाबायनो अमा बेदर लायगोन नालाय दिनि आरो गाइस नै लामाफ्रा माने साइड बाम होदो नालाय बिराद हाब्रु जादो बेनिखायनो माने अखा गोलनाबो होबाय जे आरो हाब्रुबो जाबाय आरो इटाफोरखौबो मोजांनो जाबाखै दाबो नोंथांमोना नायबाय थादो जोबजासिम माने आकाशा थांबागोन आकाशखौ दसे नेनिसै आरोना गाइस नोंथांमोना नायबाय थादो जोबजासिम भिडिअखौ बे ओंखारनाय जायाखै आरो नै गाइस लामाया बिराद गाज्रिखा माने पुरा अखा हानानै आरो इजा साइड बाम होदो जे बेनिखायनो बिराद गाज्रि जाना दं आरो इजा नै इटाफोरा माने लाबोना दोनदो आरोना होसिगोन आरोना तो इसोर सानै फैबाय बैले सानै फैगासिनो दं ओइ जलि फै अ फैनानै नोंसानि गारिखौ लानानै आरो थांगोन निजा ना मानो थाव गैया इमान खारबाय थांना फैनि थाबनो फैगोन दानो काम दं दे आकाशा फैबाय दा जों थांसै गाखोदो दा थांबाय थानोसै जों नोंथांमोना नायबाय थादो नै माने गाइस बिराद हाब्रुथार आरोना लामाया नै पुरा अखानि दैजों बुंनो नांला आरोना बिराद हाब्रु आरोना ओमफ्राय बेदरखौ लानोसै अमा बेदरखौ थ' नोंथांमोना नायबाय थादो मांस किमान केजि 300 এইটো দিব 1 কেজি দিব আৰু এইটো ৰেডি बेदरखौ दानखांनाय जाबाय आरो जों लानोसै दा फैसाखौ होना होगास दा बेदरा 1 केजि लानाय जाबाय नै पुरा बजा हैनोसै आरोना गाइस दा फैसाखौ होबायना आइसुर' यादे कट बेग मोनफैबाय 500 निफ्राय थांसै आरोना
दे होमबा थालायदो गाइस जों बेहाय दा मरसालानि चिल्ली बे फानलुखौ लानोसै आरोना नैबेखौ 1 पवा लानोसै 20 टाकानो पवा केजि 80 टाका थ' नोंथांमोना नायबाय थादो जाना देखायनोसै नामा गाइस 20 টাকা দিব দে 20 টাকা ওই 20 টাকা কতগুলা 20 টাকার 250 গ্রাম 1 পোয়া 250 গ্রাম হয়েছে এইটা तो गाइस हमने ले लिया है ये मरचा को हम अभी घर में जाएंगे है ना आकाश लाबे खाना लाबे गाड़ी दाना तो गाइस माने हाथाय खालामनानै आं मोनफैबाय दे खालि बेदरखौल' देखायबाय आरोना नोंथांमोननो आरो जा फानलु बायनायखौ देखायबाय आरो बाकिखौ देखायदिया मानो होनब्ला बिराद डिस्टार्ब जायो आरोना फार्स्ट ब्लग खालामनाय माने ब्लग खालामनाय फार्स्ट नालाय एसे लाजिनाय नाङो आरोना स' थेवब्लाबो बिदि एक्सपिरियेन्स लानांसै मोनसे मोननैनिफ्राय सानसे साननैनिफ्राय स' दा आं न' मोनफैबाय आरोना गाइस नै मोनफैबाय थारमाने लामायावबो लादिया आरोना मानोबा लामायाव एसे असुबिदा जायो आरोना साथाम गाखोनायजों उपाय गैया आरो दा माने गाइस जों आकाश बे आंनि फंबाय आकाश बिसोरनि आबै लानो माने आकाशनि आलानि आया कार्बिसो आरोना दा कार्बि न'सेयाव थांगोन बिसोरनि आबै आरोना लागाफागा आरोना आबै स' बिसोरनो थांगोन जों माने दाउ लायनो दाउ मानि ना मासे इदि लायनो आरो माने मानि लावबा माने मासेखौ न'आव लांगोन मासेखौ जों जागोन आरोना थारमाने सेकेन्ड ब्लग फैगोन आरोना पार्ट 2 माने दिनैनि भितर पार्ट 2 आरोना बियो दा बाइन्सा सार जानो हानाय स' जों थांगोन थानायखौ दोनथिला आरोना गाइस ओमफ्राय ओरैनो मामाखौ देखायनोसै लाबोनाय टाइम बाइन्सा देखायनो हानाय आरोना स' गाइस दिनैनि भिडिअ एसेनोसैमोन आरो आंनि चेनेलखौ अन्नानै प्लिज लाइक शेयार कमेन्ट साबस्क्राइब खालामना हो लोगोसे बेल आइकनखौ प्रेस खालामना हो स' गाइस आरो खेबसे बुंबावदो आंनि चेनेलखौ साबस्क्राइब खालामना होदो अन्नानै प्लिज आंनिफ्राय आरो आंनि गोसो गोरबोनिफ्राय नोंथांमोनखौ खावलायहरनाय जाबाय आरो गाइस दिनैनि भिडिअ एसेनोसैमोन आरो दिनै जोबनोसै बाय